बिथां बुबुल बर'आहाय जायनाखि जोङो दाख्लैहाय प्रेस मिटनि गेजेरजों होनदोंमोन इलिगेला मा आं नैबे दिनै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनो सानदों। बिथां बुबुल बर'आहाय सासे डाबल एम ए नंगौ जों मिथिगौ डाबल एम ए बिथाङाहाय जाहैबाय माबा मोनसे जाहोननि थाखाय बा माबा मोनसे गावनि जों बेफोर जाहोनखौ मिथिया गावहा माबा मोनसे जाहोननि थाखाय हयथ' फरायनाया फेल जादों बा फरायनाया बेक थादों एरियार थादों जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गोलैया। फरायनायाव बयहाबो माखासे सोरबाया अबेबा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेक थायो सोरबाया माबा मोनसेनि थाखाय बेक थायो जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो दरखार गोलैया। खिन्थु बिथाङाहाय इलिगेल भाबैहाय डाबल एम ए खालामनानै एरियार थाखांनायनि उनाव बेक थाखांनायनि उनावबो दिनै सोरनिबा असिलायैहाय सोरनिबा माबायै सोरनिबा थिननायावहाय सोरनिबा अननायावहाय दिनै हस्टेल थानानै बिथाङा एम ए खालामगासिनो बे टटेलि इलिगेल। बिथाङा जुदि हस्टेल थायाखैब्ला बा हस्टेल थानानै इलिगेल भाबैहाय माबायाखै फरायाखैब्ला बिथाङा जोंनो प्रुफखौ होनो हागोन। बिथाङा प्रुफ देखाय जोंनो। बिथाङा दिनैसिमबो हस्टेलाव थानानै गिदिर खोथा बुंगासिनो। जों गासैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ इनभल्भ खालामाखै कयेकजन सानै साथामसो स्टुडेन्ट दङ। बिथांमोनहा दिनैहाय इलिगेल भाबैहाय माखासे जोंनि जायनाखि बिथां हाग्रामा महिलारि सार आरो बिथां BTC खौ गाग्लोबनायनि खोथा बुंगासिनो। जों निन्दा खालामो बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थाथों। जों रावबो गासैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ होना जों साफा सानै जायनाखि बै आन्दलनखौ लिड लागासिनो बिथांमोनखौसो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बेबादि सम्पति बा गभर्नमेन्टनि प्रपार्टि बुफायनायनिफ्राय सिफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना बेबो जोंनि मोनसे सम्पति। रोजा रोजा बर' सुबुंफोर रोजा रोजा बर' बिमाफोरा दिनै थैनाय रेप खालामजानाय बेफोरनि गेजेरजों जों BTC खौ मोनबोदों। बिथांमोना जोंनि बेफोरबादि जायनाखि सम्पति रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनायनि सम्पतिखौ मोनबोनायाव बुख्रुबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोनाहाय जानगाराव था। बिथांमोना एन्टि नेसनेल जायनाखि क्रिमिनेल खामानिखौ जाहाथे दा मावथों। बेबो जोंनि मोनसे सम्पति। BTC खौ जोङो रोजा रोजा आइ आफा बर' बिमाफ्रा सिबियो खुलुमो। जायनाखि बिथां हाग्रामा महिलारि सारा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय बिथाङा एकर्ड खालामनानै जोङो BTC खौ सोरजिदों। जायनाखि जोङो बिथांमोनखौ गोख्रों रावजों निन्दा खालामदों। बिथांमोना बेफोरबायदि एन्टि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव था। आरो माखासे जायनाखि जोंनिनो माखासे स्टुडेन्टफोर दङ जाय बिथांमोनाहाय दिनै बेफोरखौ मिन्थिया सोरनिबा लेंनायाव सोरनिबा थिननायावहाय बैफोरबायदि आन्दलनाव जरित जाबाय थादों। बिथांमोना सिंनि खोथाखौ मिन्थिया। बिथांमोना राजनितिक भाबैहाय मा खामानि मावनो नागिरदों मा खामानि मावनो नागिरा बै निउट्रेल स्टुडेन्टफ्रा मिन्थिया। बेनिखायनो बिथांमोनहाबो सारिजालि खालामनानै नायनानै आन्दलनाव ओंखार। जों आन्दलनाव दा ओंखार होनाखै रावखौबो ओंखारनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ बेबो जोंनि मोनसे हारि। खिन्थु प्रटेस्ट खालामखांनायनि उनावहाय दिनै जोंनि जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ बेबादि बुफायनो मोना। बेबादि बुफायनायनिफ्राय जानगाराव थाथों। गासै खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दाख्लैसो जोङो प्रेस मिट लेंदोंमोन आरो बे प्रेस मिट लिंनायावहाय जों बिथांमोना जानाखि जोंखौ प्रेस मिटनि गेजेरजोंनो बिथांमोना जोंखौ रिप्लाइ होदोंमोन बा फिनजाथाय होदोंमोन। जोङो बिथांमोनखौहाय एन्टि बड' होनदों। दा बिथांमोनाहाय जोंनि भिडिअ'आव नायफिन बा जोंथ' बिथांमोनखौ एन्टि बड' होनाखै। जों बिथांमोनखौ एन्टि नेसनेल होनदों। एन्टि नेसनेला मा आं बेखौ नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनि। एन्टि नेसनेला जाहैबाय मोनसे जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ डेमेज खालामो बा सरकारि मोनसे माखासे सम्पतिफोरखौ डेमेज खालामो बेखौ एन्टि नेसनेल होनो। जायनाखि जोंना BTC आबो मोनसे भारतारि संबिजिरजों फैफानाय भारतारि संबिजिराव हरनाय मोनसे संबिधानजों सोलिनाय मोनसे BTC। जाय BTC खौ जोङो रोजा रोजा बर' फिसाफोर सोरबा गावथार जानाय सोरबा बुथार जानाय बेफोरनि गेजेरजों मोनबोदों। दा जों बिथांमोनखौहाय माब्लानि समावहाय माब्ला एन्टि बड' होनखो मालानि समाव दाख्लैनि जानाखि बिथांमोनाहाय जाय भिडिअ'आव जोङो प्रेस मिट होदोंमोन जायखौ जों प्रेस मिट होदोंमोन बिथांमोना बे भिडिअ'खौ नायफिन। नोंथांमोना जोंनो प्रुफ होनो हागोन। जों माला बिथांमोनखौ एन्टि बड' होना। जों होनदों बिथांमोनखौ एन्टि नेसनेल जायनाखि गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ डेमेज खालामदों बिथांमोना। बे बिथांमोनखौ जोङो एन्टि नेसनेल होननानै बुंदों। मानोना बिथांमोनाहाय दिनै मानि थाखायहाय एन्टि नेसनेल होनजादों। बिथांमोना गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ जायनाखि CCTV फुटेजनि गेजेरजोंहाय
बिथांमोनहाय सोरबा ग्लास बुफायदों, सोरबाया माबा खालामदों, बे गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ डेमेज खालामनाया बिथांमोना एन्टि नेसनेल। बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव था। मानोना बिथांमोनाबो साफा साफा बर', जाय बर' हारिया बिटिसिखौ रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनाय थांनाय, सोरबा रेप खालामजानाय, सोरबा बुथारजानाय, बेफोरबायदिनि गेजेरजों मोनबोदों। आंबो सासे बर', आंबो सासे ट्राइबेल स्टुडेन्ट। आं बेखौ बुंनो सानो, नोंथांमोनहा जुदि हारिनि बा मोनसे सासे बर' स्टुडेन्ट जानानै दिनै बिटिसिखौ मानो, दिनै जोंनि बर'नि सम्पति बा रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनानै मोननाय सम्पतिखौ मानो डेमेज खालामदों? दा नोंथांमोना बेयावसो दा एन्टि होननानै बुंजादों। जों नोंथांमोनखौ एन्टि बर' होनाखै, जों नोंथांमोनखौ एन्टि नेसनेल होननानैसो बुंदों। जायनाखि नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ।